माने आं फार्स्टआव माने थाखोनै थाखोथाम लेखा फरायखांबाय आरोखि थाखोबासो जाहैदों फरायनाया ओमफ्राय दा बिनि बारै आं उनावहाय ओमफ्राय दाना मोनसे गामियाव थाबायथिंनानै गारला सियार बानायग्रा ट्रेनिं नांगौ जोंनो होननायाव ट्रेनिं लाहैदों आरो थिनालियाव। थिनालियाव सासे जोंनि अस्ताद दङ हेन्डिकेप बेजों ट्रेनिं लाहैदों 3 मास ट्रेनिं लादों आरोखि। बे 3 मास ट्रेनिं लानायाव जोङो लास्ट जोबथारनाय टाइमाव बिसोरो खुनुरुखुम साहा खरसा लांदो ट्रेनिं लाग्राफ्रा 900 होननानै बुजायनो 900 थाखा हरदों आरो बेनिफ्राय जोबथाबाय ओमफ्राय बेनो गावबागाव रोंनाय खिनिखौ गारलाबायै बायै सोलोंनानै लादों। बे सोलोंनाया दा दिनैसिम दं नालाय आं एक्सट्रा फाननानै बे सोलोंनायनिफ्राय रोंनानै हाबोबाय आरो फानै मोनजाबोबाय। बे सियारा फार्स्टआव बिदिनो गंसेयाव 200, 150, 300, 250 ओरैबायदिल'मोन आरो दा बारायनानै गंसेयाव आं 1000 थाखा फाननानै बाहायबावदों आरो दा मोनबाय। सियारनि अनगायै मरा बानायो, ओमफ्राय गारलानि सिबिल बानायो, ओमफ्राय गारलानि दलना बानायो गोरलैफोर फुथुग्रा, ओमफ्राय दलना बानायखांनायनि उनाव बिदिनो फिसा फिसौ सियार बानायजोब्बाय। डाबल 3 जिरायग्रा 4 जिरायग्रा ओमफ्राय बेबायदिनो गोलाव गथ'फोर ओरै सोमावग्रा दलना होनो बेखौ बानायो आरो। नोंथाङा नोंथांनि बे मुवा बेसाद बानायनायखौ मा बाजाराव? आङो सुनिबारावल' लाङो, बेंथलाव गोजानखाय लाङा। सुनिबारावनो थोआ आरोखि, सुनिबारावनो अर्डार खालाम हरजोबो। दा बे अर्डार खालामनायाव आङो 1000 बियोबा 900 गाहाम 800 गाहाम आरो जोंहा प्रफिट थाया ओमफ्राय लसनि बानायना जानाङो आरो। सप्तासेयाव गंबेसे बानायनो हायो? सप्तासेयाव गंथामसिमल' हानो नागिरो हारसिं नालाय। गावनो सावनांगौ, सैनांगौ, फेंनांगौ, फदबनांगौ, खानांगौ। खानायाव एसे एनै सासे सानैल' मदद मोनो ओमफ्राय मावफाबाय थायाना बायो। मासावहाय बेसेबांसो फैसा? मासाव आङो दा सियारखौ फाननानै मोनो मास मोनसेयाव 2000, 3000 ओरैबायदि खामायबोनो हायो आरोखि। औ, मास मोनसेयाव। न'खर सोलियो? बेजोंनो आं न'खर सोलिनांगौ खस्थ'यैनो। साबेसे गथ'फोर दं? आंनि न'खरा गासै दा आलादा जानायखौ बारै बावहाय 9 जन बा 8 जनसो दंबावो आरो 8 जन 9 जना दंबावो। 9 जनखौनो ला, गथ' गिदिरफोरखौ लानानै 9 जनमोन आरोखि, 9 जन खावनियामोन। दा गिदिरफोरखौ बारै उन्दैफ्रा 8 जनसो दङ। बे 2000, 3000 खामायनायजोंनो बेजों सोलिनांगौ जायो? बेजोंनो सोलिनांगौ, थोजोबा दा। केरासिनफ्राबो दामनि जाहैबाय, बायनोबो हाया। फरायनायफ्रा 3 दङ, माबा 2। सासेया गोरलैद्राय फराया थाङा। बे 2 दा फरायथाबनानै दङ। बे क्लासआ 6, 7 नि खाथियाव सासे थाहैबाय ओमफ्राय दा थाखो 4, थाखो 5 आव सासे दङ, हिनजावसा बियो। न'खरखौ सोलिनायाव, जानायाव लोंनायाव माबाफोर खस्थ'फोर जायो नामा माब्लाबा? जानाय लोंनायाव मालाबा औ थाखा फैसानिबो खस्थ' जायो। जानाय लोंनायाव दाख्लै आङो हाब सप्तानैसो थानांदों खुनुरुखुम। मोनाबिलियाव बोथिसे, सियाराबो नाङा, ओरैबायदि गोदाव सोराव मालाबा गाबनो ओंखारलायखायो सोलिनो हागोन ना हाया होननानै। नोंथाङा दे रायदोंखौ फदबनानै सियार टेबोल बायदिसिना बानायो। बानायो। बेवहाय नोंथाङा मा मेचिन बानायनानै बेखौ सावनानै फदबनाय जायो? मेचिनखौ माने स्टप बलेम लाबोखादोंना बायनानै 1000 लादों, आधा लिटार। दा आधा लिटारखौ गारै गारना 1 लिटाराव दा बाहायना दङ बेनो। गंसे सियाराव बेसेबांसो थाव खाला? बेवहाय सानसे मानिजों 2 लिटारसो केरासिन थाङो। औ, 2 लिटार केरासिन। नोंथाङा बेनिफ्राय साबसिन माबेबा मेचिनजों खामानि मावनो मोनदों नामा? मोनाखै, गैया। बेजोंनो मावनाय जायो? औ, बेजोंनो मावनाय जायो। नोंनि देहायाव जे आथिंखौ नोंबो प्रब्लेम दं, बे मारै जाया? जन्मनिफ्रायनो एखेबारे। थाबायनोबो हाखाया नामा? जन्मनिफ्राय हायामोन? जन्मनायाव हान्थु खरायसोमोन, लेखा फरायनायावबो हान्थु खरायनासो थाङोमोन, हाब्रु दैब्रु। ओमफ्राय पेन्टफ्रानो, गस्लाफ्रानो हाब्रु नांलांजोबोमोन। ओमफ्राय बेबादिनो जेलानाखि थानाय जायगा स्कुलनिफ्राय गयो होमबा बे माबा साफा खालामग्रा दैखरनि दैखौ आथिं आखाइ सुनानैसो हाबनो हायोमोन आं। नोंथांनि बेबायदि बाख्नायजाथाव खामानिखौ
सरखारनि मेगनावथ' दा बिदिनो सरखारनि मानसिफोर जानाखि पाब्लिकआव बेंग्रा नै बिसोरसो लोगो मोनफैदों मावनायफ्राव डिउटि खालामफैनो मोनदों आरो खबर लाफैनांगौ खबर लाफैयो ओमफ्राय बिसोरनो दा मावना हरजोबनांबाय सियार ओमफ्राय बेवहायबोथ' दाम मोनाखै बिदिनो सेरथाम गाहाम सेरब्रै गाहाम माइरं होलांसै बा आथा होलांसै बांसिना आं बेखौ होनदों आरो आं आथाजोंथ' फिसा फिसिनो हाया जोंना जन्मनिफ्रायनो जोङो माइरंनिफ्राय जों आहार बानायनानै बा ओंखाम बानायनानैसो जायो बिसो गोजोननाया जोंना होननानै होमबाबो बिसोर होलाङासैना पेनसनफोर मोनलामोन नामा पेनसन आङो दा मासाव 1000सेल' मोनो थोआ दा गारि भारायावनो थांलाय फैलाय सेस जायो न'आव सफैखाया माबायावसो धालिगावआव स्टेट बेंकआव बेनि अनगायै सोरबाफोर सरखार बिथिंनिफ्राय नोंखौ खबर लाफैबाय नामा लाफैयाखै गैया जों नुदों नोंनि न' बाङाथ' जे अबस्थाया मोजां नङा अबस्था मोजां न' मोनदों न' मोनाखै न' मोनाखै गैया बे जा नुदों बेनो आङो माला बिदिनो सियार बानायनायाव मानसि एसे सियान सेंग्राफोर फैयोना लोगोफोर फैयो लाजिनाङोसो आं लाजिथाव मोनो बोरै हाबफैबावनाय आंनि न'आवलाय अबस्थायानो गैथारा न' बांफ्रानो मोजां नङा होननानै साननाय फैयो आरोखि आं माने बे साननायावबो आंनि सिन्थाजोंनो साननाय जाहैबाय सानबालाय माथो जानो सहाय मोननो थाखाय आङो आगोलनिफ्रायनो गैथ'खाया सहाय मोननोलाय लुबैयो आरोखि माबाफोर मोनसे सरखारनिफ्राय जानाय लोंनाय थांनानै थानाय राहाफोर सायज' मोनोबा हामगौलै नुयो आं होमबानो बिसोर हरनाय थाखाफोरजों जों न' बांफोरबो लुनानै लानो हागौमोन माइ दैफोर एसे माइरंफोर बेग मोनसे थिखांनो हायोमोन बस्था माइफोरजों बायना लानो हागौमोन दा जोंखौ बेंग्रा गैया जोंखौ अनसुंथाइ खालामग्रा गैया सरखारनिफ्रायबो जों मोननो राहा गैया होननानै साननाय फैयो आरो मावनाय लोगो लोगो आं सानखुमाबाय थायो आरो गोसोजों आंनि हाया दा बावहाय 10 बिगासो दंमोन 9 बिगासो दा फिसाफ्रा साथाम रानना होनानै दा माखासे गैबाव आरो साथामा मोनहैबावाखै एसे होमबाबो आधा बिगासोल' बा बिदिनो 1.5 बिगासोल' मोननाय जादों आरो रानना होनो हादों आं जोंना दा बै हा मोनथावथाव फिसा हौवाफ्रा साथाम साब्रै 6 जनसो दङ 6-7 जनसो 6 जन ओमफ्राय मर्जमा बियाबारिखौ लायोबा 10-11 जनसो जायो आरो जमा औ आंनि गथ'फ्रा हिनजावा आंना आगोल गिबिना थैबाय थैनानै दा ओमफ्राय दाख्लै फिसाजो सासे थैजाबावबाय गथ' गोरलै थालांदों बेखौबो दा आंनो खांनांगौ बे परिबर्तन आङो गदाय लाफिननानै दङ दा बेनियाव दा साबासो मानसि 6 जनसो मानसि जानानै दं आरो गथ'आ बेखौ दा आङो फुरानाजों आगोलनि गोदान गोजाम लानानै खांजोबनांगौ जायो माखासेया आलादा जाबाय आं बिसोरखौ आलादा लुख' होबाय आरोखि दा आंजों दंखौ आं लाफानानै संसार जागासिनो दं औ आं नायजोबनांगौ जायो खस्थ' औ बिराद खस्थ' दाबा कारेन्ट बिल मा बिलाव दा बेसेबांबा 700-800 हाबनानै दङ बेखौ हैनो हायाखै गैया नालाय बे सियार फाननायजों मालाबा हैनो ओमफ्राय पेनसन खबर लानो बेबो फैसायानो गैया लायमालाय मा बेसेबां मोननो होननानै थाङा आरो लाजियो आं उसुबिदा मोनो गारि भारायावनो 1000 थाखा थांखाजोबखायो आं लोगो लाङाबा रोङा ओमफ्राय लोगो लांनांगौ गारिफ्राव मालाबा उसुबिदा जाबा थिखांनांगौ बा बेंथानानै होनांगौ गाखोहोनांगौ लोगो नांगौ आंनो होननानै आङो लांफायो आरो नोंथाङा दि नोरजिया नोंथांनि हान्थामेला थांलाय फैलायनि थाखाय सरखारा माबा मोनसे बेसादफोर नोंथांनो हरनो हागोन नामा गैया होआखै ओरैनो मानसियैनो दं आं दा बे साइकेला बेल' मोनदों आं दा बे मालाबा एनजयनिफ्राय फैयो मालाबा अंगनाबादिफोर रानना होफैयो खिथानानै अननानै होफैयो आरो दाख्लै बे अंगनाबादिनिफ्राय 3 मास 4 मास जाबाय आरो दाख्लै गंसे बेखौ मोनदों औ बावबो ओरै बे साइकेल जमा खालामग्राफ्रानो सोरनावबा 500 सोरनावबा आं 500 ना 600 होबोबावनांदों होमबासो आं बे साइकेलखौ बख'नो हादों बेबायदि लादों आरो अफिसाव मानो हिन्दीखौलाय लाबोखोब्रा जों माखौ मोनना हरनांगौ होननानै बेवहायबो सिन्था जानानैसो लाबोदों साइकेलखौ लांना लाङा एफा खस्थ' गारियाव थिखांनायाव गारियावनो भारा लाबावबाय 700-800 गाहाम लायो दा बिसोरो गारि भाराखौ बे गंसेल' साइकेलखौ आं बिदि 700-800 होनानै लाबोनांगौ बेबायदि जादों आरो